GD Surgeri official. Hello bro, hello, good evening. माबोरै दं GD Surgeri official? खबरफ्रा मोजां दा? लाइभ फैदोंमोनलै दसे नोंसोरजों रायलायनो लुबैनानै। खबरफ्रा माबोरै GD Surgeri ब्र? मोजां ने खबरफ्रा? मोजाङैनो दं ब्र। दङ आंहाबो बिदिनो गेजेरावनो दङ नांथा नुंथानो। मा ओंख्रिमोन ब्र? दिनैहाय मा ओंख्रि जाना फैखो नोङो? नोंसोरजों रायलायनो लुबैनानै फैदोंमोनलै दसे। आयदा दे कमेन्ट होसिलाबायदोलाय। नोंनि नेमा जोंसार नोंनि हो मा होनखोथाय जोंना जेदिया आंनि नेमआबो जोंसार नोंनिखौ सेम नेमा नोंनिजों सेम ने जोंसार होमबा मेथाइसो जागोन ने जोंहा जोंसार नोंनिजों आरो जोंनि सेम नामा एखे ने मेथाइसो जागोन होनबा जोंहा मेथाइ सानैजों ना मा होनो मेथाइ हमथाहालिया गुखानाय नंलिया थानो हालिया गखानाय नंलिया जौ मोननो जिदि जोंसार आलु हो जों जोगोनार आलु सयाबिन बाजा ओंख्रि गैया जायो बेबो मेथाइ जायो बेबो जाजासाबो माथो होनबावनो दैलि बेदरबो जानो हाया जाहैबाय दा दाबायदि समाव नोगोद लाइभ फैयोलै ना मानसिफ्रा नोंहालाय लाइभ फैथारा नामा जिदि मा डिस्ट्रिक्टनि ब्र आङो चिरां डिस्ट्रिक्टनिलै ब्र नोंहालाय मा डिस्ट्रिक्टनि ब्र जौ मोनबैसोखो नलबारि डिस्ट्रिक्टनि ब्र नलबारिनि ने ओमफ्राय दाथ' दा खबर सबर माबोरै दं न'खरफ्राव मोजां दा खबर सबरफ्रा न'खराव मोजाङैनो दंथ'यो ने दायो नलबारि डिस्ट्रिक्ट गोजानथारानो माथो जोंनि मोजाङैनो दं दायो न'खराव साबेसे दं माबा मेथाइ जोंसार जिदि सरगियारि जोंना माबा नोंसिना न'खराव साबेसे दं दायो गोसोनि फर फेमिलि ने साब्रै दं ने जोंनिया जोंनियाबो बिदिनो 6 जन 8 जनसो जागोन खोमा माबामोन नै जोंनि न'खरावथ' गासै दा बर्थमान साथाम 6 जन जायो आरो ओमफ्राय होनबाबो आब'मोननि थाफैदेरो आरोना जोंनियावहाय आब'मोननि फिसाजो फिसालाफोर थाफैदेरो ओमफ्राय आदा बाजैनि थायो बिदिनो एसे बुरजायानो जायो रावबो फैयाखै लाइकआव ओहो फैयाखै रावबो फैयाखै जेबो नङा आंबो दसे होनानै थांसै
खामानि गैलायाबालाय बहा फैनो आरोना खामानि थालायाबासो फैगोन। जोंहा नै DM कार्टुन फैबाय DM कार्टुन लाइक डट थेंक इउ स माच। मा ओंख्रि माबासोमोनलै अमा ओमफ्राय अमा बिबुसो बायना लायदोंमोन आं बाजाराव। अमा बिबु बायनानै लायदोंमोनलै DM। दे कमेन्ट खालामदो लोगोफोर, कमेन्ट खालामदो लोगोफोर। कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालाम। मोजां ने खबरा? मोजाङानोलै DM, मोजां बहुद मोजां। नोंहालाय? आंनाबो मोजाङानो ब्र'। मोजाङै थानांगौलै, मोजाङैसो थानांगौ, गाज्रियै थानो नाङा। ना मा होनो? गाज्रियै थानो नाङा, मोजाङैसो थानांगौ। मा जब मावो ब्र'? जोंहा जिडि सरगायारि आं जब मावालै, दासो फरायगासिनो। मा होननानै बुंगोन, दासो एसे फरायगासिनो आरोना। बुरजा नङा, रुम थायो नालाय ओंखायनो रुम थायो आरो दायो। दासो फरायगासिनो, जब मोनथ'वाखै। फरायनायनि उनाव मा जायो नायसै, जब मोनगोन ना मोना। नोंस्रा जब मावजोब्बाय नामा? जब मावजोब्बाय खोमा ना नोंसोरो? मा फरायगासिनो दं ब्र'? फरायनाया आरिमुगोरालै, आरिमुगोरा जोबनोसै आरोखि ना। 4 सेमिस्टार आरिमुगोरा, 4 सेमिस्टार आरिमुगोरा 4थि थाखो। DM कार्टुन लाभ थेंक इउ स माच। दासो फरायगासिनोलै ब्र', दासो फरायगासिनो। माला लायो ब्र'? माखौब्रा? माखौ माला लानो जाखो DM? बुजियासैब्रा आङो। जबखौ माला लायो ब्र' जबखौ? जिडि जब मोनथ'वालै दानो। दासो फरायगासिनो, आरिमुगोरा 4थि थाखो। जोबनोसै आरोना, जुननि 19 थारिखआव जोबहैगोन। बेनि उनावसो माबा मोनसे ट्राइ खालामगोन। हिनजावखौरा DM कार्टुनालाय सोंनाया मालै, हिनजावखौसो सोंहरबाय। दानो हिनजाव लाजायालै, साख्रि गैया। साख्रि गैयाबा लाजाया। खारजानो गुबुन हौवाजों DM कार्टुन? नोंहालाय माला लायो? खामानि खानाय गोलावखौ नामा? बहा मोननो दानि जुगाव जिडि सरगियारि अफिसियेल सालथे। मोना, साख्रि गैया बाख्रि गैया, ओरैनो बेखारसो। मोना, रावखौबो मोना। बहा हो? मा होनखोथाय?
Anjali Barma Banarsi, hi, good evening, hello, hi, good evening, thank you so much मेरी लाइफ में एलबी में आने के लिए। तो बोलिए कैसे है आप, ठीक है ना? और लाइक डन, थैंक यू सो मच लाइक करने के लिए, लाइक देने के लिए। ओ मस्त हूँ, ओ मैं भी मस्त हूँ। अभी क्या कर रहा है बनर अंजलि? अभी क्या कर रहा है बनर्जी? आप कैसे हो? मैं भी बिल्कुल ठीक ठाक हूँ, अभी बिल्कुल ठीक ठाक हूँ। गंबर सिंह हेलो सालदे, गंबर सिंह हेलो हेलो हाय, बरायबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। अंजलि अच्छा चाय बना रही हो, ओ चाय बना रही हो ना? मेरे लिए एक गिलास दे देना दीदी। चाय को मेरे लिए एक पैक दे दीजिए ना, दीजिए। मैं भी खाऊंगी। पीना तो आ जाइए। ओ पीनी था लेकिन कैसे आऊँ? सालथे मा खबर? मोजांलै गोमबोरसिं सालथे, दिनै नोंसोरजों रायलायनो फैदोंलै। नोंसोरजों दिनै रायलायनो फैदों सालथे। नोंसोरजों रायलायनो फैदों रा दिनै सालथे। खबर सबर मा ओंख्रि जाखो? जाओ ट्रेन से आ जाइए। मैं ट्रेन से आते आते ये शायद ठंडा हो जाएगा। और फिर गर्म करना पड़ेगा। फिर से काम में लगना चाहिए। ट्रेन से आते आते ये शायद ठंडा हो जाएगा और फिर काम काम करना पड़ेगा। और वाईफाई से दे देना अंजलि वर्मा। वाईफाई से दे देना। नहीं, और एक रास्ता है, और पोस्ट ऑफिस में जाके स्पीड पोस्ट के साथ दे दीजिए। स्पीड पोस्ट के जरिए आ जाएगी। बेच देना स्पीड पोस्ट से। फायर बांध देंगे। फिर बांध देंगे। ओ मेरे लिए कि इतना गंबर सिंह ओंखाम गैया दिनै। आयो बहा थाङामोन सालथे गंबर सिंह? ओंखाम गैलायलायै मानो? माबा खामानि दं नामा? अके बारासि, अके गंबर सिंह रायमनायासो फैदों सालथे। देलै दे सालथे नोंल' थां। नोंल' थां दे। बनारसी फ्रेंड हो भाई। बोलिए आज क्या खाना खाया था अंजलि? बोलिए क्या खाना खाया था? मालाय गावसोरसो गावसोर। जेडी स्वर्गयारी चली गई क्या? ज़्यादा देर नहीं रहेंगी मैं। आप लोगों को याद में आया हूँ, इसलिए लाइव लिखी आया। दाल की पूरी सब्जी करी। ओ रे अच्छे है। मेरा है सुअर की सब्जी, है सुअर की सब्जी मेरा, और कोई भी नहीं है। सुअर को क्या बोलती है? फोर्क मीना की क्या बोलते हैं? सुअर की मीट। EM स्टेटास दा बड' हेल' आदाजों सार गोदान लोगो जादों। अ थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनो थाखाय। दे लोगो जादो दे। आंबो नायगोन दे। दे आंबो साबस्क्राइब खालामगोन दे। नोंनि माबायावनो नोंनि मेगनावनो साबस्क्राइब खालामगोन दे आं। दे गोदानसो जाखागोन ने नोङो आंनि? नोंनि मेगनावनो साबस्क्राइब खालामगोन दे आं, खोनागोन नोंबो। मा होनो EM स्टेटास चेनेल
नों स्टेटासल' बानायो ने माबा एम स्टेटासल' बानायो दा नोङो? दे खालामगोन दे खालामसैबो नै आं माबा नोंनि भिडिअ नायग्रोनि स्टेटासखौ। र' मोनसे नायबावनि र' लाइक होनबावदों कमेन्ट थांबाय दै आं मोनसे नायाव र' मोनसे भिडिअ नायबावनि। ada setas Kuri Anjali banyak IM माबा होनो ada दे नायगासिनो दै नोंनि माबाखौ IM बड' माबा स्टेटास नोंनि भिडिअ नायदों आं खालामसै नै डाइरेक्ट खालामखायो दानियाहाय माबा नायदो दे मा होनो कमेन्ट थांदोंना थाङाखै नायदो दे नोङो IM बड' स्टेटास दिपालि बर' आब' फैदों हाय हेल' गुड इभिनिं मा खबर मोजां आब' मा ओंख्रि जाखो अमा बेदरसोमोन आब' गुड इभिनिं गोमबोर सिं सालथे माइब्राया गैला नामा ओइ सालथे गोमबोर सिं माइब्रानिखौ लोङाखैथ' लोंनोबा माबायाव फै आं लेंहरगोन दे माबायाव फैयोबा खोनाबाय फैयोबा आं खबर हरगोन दे माबासिम लायगोन आं लायनो फैयोबा नोंखौ बेंथलसिम फैनो रोंखायो दा नोङो ना फैनो रोङा दङथ' दाङाखै हाय आब' दिपालि मा खबर थांफिनबायबो नामा नोंलाय खामदिबनि बेलाथि गैया आंनि गोसो थेंक इउ आदा EM status the bodo thank you आदा जोंसार love you thank you so much love you too दायो मा ओंख्रि जायामोन माबा EM status मा ओंख्रि जायामोन नोङो गोमबोर सिं थाङालै हले गोजान जायो गिहरलायबाय दा दाहा गावहा गिहरबावोरा बिदि जायो गिहरबावो फैनो लोंनो गोसो जायो गिहरबावो ओमफ्राय गावहा बिदिसो जायो नै माबा EM स्टेटास बड' बे गोमबोर सिंखौबो खालामोबा ओमफ्राय नै बिसोर माबा दं दिपालिमोन दङ आब' दिपालिमोन बिसोरखौबो खालाम दे खालामलायदो बिसोरखौ आब' दिपालि लोगो गैयाबा लोगो खालामलायदे लोगो खालामना ला ब्लु नांगौबा बिनानै ला जेबो गैया आदा दालिजों मैथाजों नासो आदा मोजांलै फंबाय मैथा ना ओमफ्राय दालियानो बरिया जायो गोथाव जानो बरिया जादों मैथा ओमफ्राय दालिजों एसे मोजां जायो मैथा बाथोन दालि ओंख्रिबाथाय आब' दिपालि थांखो ना माखो नै नों अनजालि Gwbao what are you doing now Gwbao nothing else just sitting and just sitting on and you what are you doing now
मोजां मानो सोर सोरखौ जेखौहायथि आब' दिपालिया आंजों गोदान लोगो जागोन ना आइ आब' दिपालि नो एम बड' माबा स्टेटासा माबा होदों नै नोगो लोगो जागोन नामानो दे माबानो आं नोंनो ब्लु होनानै होनो दै माबाखौ दिपालिखौ खालामनानै हर दिपालिखौ है साला बोरै जाखोसि आंनाबो आं नोंखौ माबा ब्लु होयो ओमफ्रायहाय दिपालिखौ खालामहर दिपालियाबो माबा हरफिनो बेक खालामफिनो बियो आंनि अल्ड फ्रेन्डसो माबा स्टेटास nothing else just sitting also दे कमेन्ट खालाम दे गोमबोर सिंसालथे अबाव थांखो ZYT like Don, thank you so much for like me. बोरै जाखो खांजोब्बाय नामा सयजन दङ माथो रावबो खालामासै सयजन खामदेनि बेला दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालाम आब' दिपालि गोमबोर सिंसालथे बबाव थांखो ZYT where are you going now बोरैबा एक्सिडेन्टलै आद्राल' ट्रेन बोरैबा एक्सिडेन्टलै नै जेरेमिया आदा फैदों जोंहा हाय फंबाय सना मा खबर हाय आदा सना बरायबाय आंनि एलबिआव मोजां आदा खबरा ओमफ्राय आंहा नोंसोरजों रायलायनो होननानै फैदोंमोन माथो आंनि लाइफआव रावबो फैयाखै बयहाबो लाइस होजोबदों बेखायनो फैनो हायासै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आदा प्लिज कमेन्ट अल फेन JYT प्लिज कमेन्ट अल मा ओंख्रि जायामोन आदा जेरेमिया comment please yes comment please नोंसोरनि जिउआ थास' बिलाइनि हेलौ आदा जेरेमिया भइस चेन्ज खालामबासो हरसिगोन दांलै नोंसोरो
हेलौ आदा जेरेमिया गोदान लोगो जागोन ना आंजों सापर्ट खालामदो आदा जेरेमिया ना भाजि मैद्रुमोन ना भाजिमोन ने आदा जेरेमिया नै माबा होनदों माबाया एम माबा स्टेटासा लोगो जागोन नामानो लोगो जादो दे आदा बेजोंबो ओमफ्रायहाय सानैबो लोगो जालायदो दे आंबो माबा खालामहरसै र' मा होनो ब्लु हरनि ब्लु सुनाया माबा माबायाव थुफ्लांबाय थायोलै आङो र' सानैनोबो ब्लु नै माथो ब्लु एम स्टेटास बेनि माबायावहाय आइडियाव थुनानै डाइरेक्ट माबा ग चेनेल जायो ग चेनेलाव थांनानै जायखिजाया माबा सापर्ट खालामलाय दे फल'वार्स खालामनानै आदा जेरेमियानिखौबो फुल खालाम ओमफ्राय आदा जेरेमिया बेखौबो फुल खालामलायदो दे खालामलायदो दे आदा जेरेमियाबो हरफिनो दे जेबो टेनसन खालामनांगौ गैया दे लोगो जालायदो दे जागोन दे आं जाखायो जाखायो जोंना आदा जेरेमियाया कुनु टेंशन लेने का ही नहीं है ना आदा जेरेमिया बोथोरा सोलायबाय आय' नायहर हनै खाम हरना दोनल' मद' ब्लग हाय मद' ब्लग थेंक इउ सो माच आंनि इलबियाव फैनायनि थाखाय गुड इभिनिं आरो माब्रै दं खबर सबर ओंखाम ओंख्रिया मामोन खोन्थादो दे मद' ब्लग खोन्थादो ओंख्रि ओंखामा मामोन बोथोरा सोलायबाय हय आय' नायहर हनै गोसो गोरबो हास्थायनानैनो जेक अन थेंक इउ सो माच जेक वाइ कमेन्ट मिथियालै मिथियालै मानो मिथिया मद' ब्लग मानो मिथिया बोथोरा सोलायबाय आय' नायहर हनै जा मोजां खोनाखायो नोंनि माथोखौ गेस्रेम पापर बायदि आदा जेरेमिया मा होनखोथाय आं लाजिनोसो ओंखारलायलांबायलै मैसोफ्रानो खारलाजोबनोसो नागिरो आंजों आदा जेरेमिया आरो नोंहा एखेबारे गेस्रेम बायदि पापर बायदिसो होनलायलांबावबायलै आं खर'खौनो थिखोनो हानाय नंला आदा जोंना मद' ब्लगआ मा होनो दासो फैदों बगरिबारिनिफ्राय बगरिबारिनिफ्राय नोंसोर दासो फैदों खाथि जायो नामा बगरिबारिनिफ्राय बगरिबारि मा लायामोन बगरिबारियावलाय एम स्टेटास खालामबाय आदा जेरेमिया नोंनिखौ 297 साबसक्राइब जाबायनो दे जेबो नङा दे ओमफ्राय नोंबो चेक खालामलायदो दे बयबो चेक खालामनानै नाय जाहाथे दसे किल'मिटारल' जायो मोजाङानो थानो हाया बोदोर गोसोआ हां थोनो मोनो नोंखौ दसे नङाबोलानो जें जेगे ना नों दहाय हरगोन दे माने आं दाहाय हरगोन दे नो माबा मा होनो एम स्टेटास आदा जेरेमियाहाय दायो हरगोननो जेबो टेनसन खालामनाङा दै आदा जेरेमिया हरखायो माबा एम बड' स्टेटास माबासोलाय एम स्टेटास दा बर'सोना बेखौ सिन्था खालामनांगौ गैया दे आदा जेरेमियाखौ हरखायो बियो बाइक बानायहैदों ने बगरिबारिनि बेसे गोजान माबा मन्दिरनि बबे साइडजों नोंसिनिया माबा मद' ब्लग
बगरिबारि फाग्ला बाबा मन्दिर मोखाङाव होननायखौसो गोसोखांलै बगरिबारि होनबाथाय मेथाइआबो खनोबो हायो माथो ब्र' हे इसे इसेल' मैसो गारामासो EM स्टेट दे जागोन आदा औ जेबो टेनसन खालामनाङा दे EM स्टेटास हरखायो इयो मानो बेयो होनबा फेस टु फेस लालाय लायोबा उनावहाय नों दिनैहाय फेस टु फेस लाबाय दा ओमफ्राय गाबोनहाय दाबायदि समबानो आनसाबस्क्राइब जानो नागिरो डाइरेक्ट फेस टु फेस लायोबा गाबोनहाय दाबायदिबा हरोबाबो जेबो नङा ओमफ्राय दायोहाय दसे थानानै नोंनि एकाउन्टाव हाबनानै नायबानो जागोन आरो बेसर बिबारनि दख'ना गाननायजों मोज्लाय जानजियाव दैहु लानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों लागावलायबाय स्रायनो गोमोरसिं नोंखौ खावना लायनोसै आं सना चाल दे हौवाखौ खावजायो नामा गोदाव सोराव माबोरैहाय बबे जायगायाव खावना नागिरखो आदाया फाफोर बायदि स्रेम स्रें गारांजों मा खनबाय थादों नै सानसै गावस्रा कमेन्टखौनो हरा आंहा मेथाइ खननो गोसो जायो आं मेथाइ खननो गोसो जायो आं मेथाइ खननो नोंसोर कमेन्ट हराबा हय हय नोंसोर कमेन्ट हराबा दुं चिक चिक दुं दिपालि लागाव हेलौ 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 माइ टेस्टिं हेलौ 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 स' बिउटिफुल सं आदा जोंसोर खावगोन र' गोमोरजों थै मालाथै इट इज स' बिउटिफुल सं आदा जोंसार औ EM स्टेटास माबायदि गाराङालाय मोसौफ्रानो एखेबारे खारलाजोबनो नागिरोलै होननाय बिदिसोखा दिपालि हेलौ हेलौ आब' दिपालिया आंजों सापर्ट खालामदो आब' दिपालि लोगो जानो महानिफ्राय फैबा आखिथिंजाय महामायानिफ्राय फैबा आखिथिंजाय थांखांबायलै आंबो माबायावहाय महामाया मन्दिरावहाय 6 बार जाबाय आं थांनाया बिदिनो फुजा खालामला हैदोंमोन बिदिनो मा होनो एसे एनै फुजा हैलाबाय माखिनो सिगां समाव जों थांबा बिदि ओरै गोजौसिननि माबाखौ खालामाखैमोन आरोना टाइल्सनि होआखैमोन दाथ' टाइल्स जाजोब्बाय ने महामाया मन्दिरा आंनाव कमेन्ट हरना दोन आं पे खालामनानै होगोन दे आगै माबा EM बड' स्टेटास माबा कमेन्ट खालामना दोननो आब' दिपालिनाव मेलाया जायाखै सुपार दा र' दा खनबावगोन देग्लाय मेला जायाखै नामा माबा बड' ब्लग नङाबाथ' मेला जाबाय थायोमोन ना मेथाइ खननो हामारगौ दै फंबाय सना नों एसे हायोलै गोसो दंमोन खननोलाय ओमफ्रायहाय मा खालामनो जायासै उफाय गैया दिपालि नाइस बयस थेंक इउ स' माच हेलौ हेलौ लाभ आब' गोमोरसिं खुलुमबाय सालथे माखौ खुलुमलायखो नोंहालाय मानो EM स्टेटास अके माखौ खुलुमलाबायखो नोङो जानला मोनलासोलै सालथेया जोंना खुलुमलाबायनो नागिरो मेलाया फैयाखै नामा होनदों अह माने मेलायाव आं देग्लाय थांनाय जायासैलै माबा मद' नङाबालाय बोसोरफ्रामनि आं जेब्ला माबायावहाय डिग्रि माबा फरायदोंमोन ना बेनिफ्रायनो थांनाय जायाखै एबार नेक्स्ट टाइम देग्लाय थांनो सानदोंमोन आङो ओमफ्रायहाय बेयावबो खामानियानो माबाया जायासैलाय एबार नेक्स्ट इयाराव थांसै नोंस्राथ' खाथि थांबाय थानो हायो जेरेमिया गाराङाबो मोजांखा गोसो दंमोनलै खिन्थु ओमफ्राय जाया माथो
दुगैनायाव खनलाबायनाया साबसिन जायो ने आदा जेरेमिया गोमबोरसिं नोंखौ खावना लायनोसै आं हामालै सालथे थै खावनोल' नागिरोलै नोङो हेल' हेल' जों मारै होनोमोनलाय बिदिखौ फैबा खोन्थाहरलायगोन औ औ फैबाखौ आंबो एबाराव दाना भिडिअ बानायबाय थानाय जाखासिगोन ना एबार फैबा मिथिलायसिगोन आरोखि ना थाङोबा भिडिअफोर नायनानै मिथिलायगोन आरो दाथ' इउटुबावबो मिथिलायखाबाय हेल' हेल' जों आंखौ लिंहरनानै स्रोद स्रोद गारखोमा गारबायलै आगै दुंगुनाय गोसोखौ आदा जेरेमिया नायनोलै खोन्थाहर गोमबोरसिं मासि मानसि खावग्रा जाबाय आं दाना जालदे होद जारलालै खावनांलायनाय नङा माथो आंखौ आं हारसिं थांखागोन गोमबोरसिं मोगथाङाव नायगौमोनलै आं नोंखौ मारैहाय मालाबा लोगो मोनगोन आदा जेरेमिया आंखौ होनदोंना सोरखौबा होनदों मालाबा लोगो मोनगोन दे आखि रेसमारिला रिस' मारिला बुजियासैलै माबा मद' बुजियासै आं आखि रेसमारिला बैसागु बोथोराव नों खावनानै लांफै सालथे बैसागु बोथोराव नों खावनानै लांफै खिरखि खेवनानै दरजा फांथेनानै खिरखि खेवनानै दरजा फांथेनानै थाबाय थागोन आं नों फैजासिमाव दें थिखि थिखि दें सिखाव जालाबाय जाला थोद गोदाव सोराव होनदों आंलाय नोंखौ होनदों आदा जेरेमिया नोंखौ होनदों आंनो सिखाव राजा जाबाय आं सालथे थैस आखि रेस मारिला होनदों औ औ औ औ औ मद' औ फैगोन फैगोन साननानैनो दासिमबो फैयासै माथो मानसिफ्राबो लोगोफ्राबो माथो नायबायल' थायो कमेन्टबो हरा हरबाय दे हरबाय माबा मद' खाथियाव सौग्रावलायबाबो सिनायलायनाय नङादां ने आंखौ सिनायगोनलै आदा आं थेफ्राफ्रासोना मानसिया गोजौ ओमफ्राय एसे मोदोम फिसा आरोना ओमफ्रायहाय मा होनगोन मोखाङाव एसे नानेखा दं गन्थङाव एसे नानेखा दं एसे सावलाब बावलाब नुयो मानसिखौ सिनायगोन फिसासा आरो एसे गोजौ ओइ आवमाजों सोबख्ला लांजाबाय मानसियानो फै सना खाथियाव नोंखौनो नागिरो आं लामा दथायाव लोगो मोनोब्ला खावना लांनो गोसो जायो लागाव सोरबा सोरबा नायखुमाग्राफ्रा मिनिखावगासिनो दंदां सिसिफ्रा मा होनदो जोंना औ गोमो नार्जारि नोंगौ नों थिगखौनो होनदों औ होनखादों आं थिगखौसो होनखायो सालथे आं थिगखौसो होनोलै सालथे गोमबोरसिं वाट दा पेन आइ केन पेन होननायसो जाबाय आइदै माथो जा गरम मोनदोंलै अ नै बेसर बारियाव सोर सिखोला
आब' दिफालि आब' दिफालि माबाया नै मद'आ नोंनो माबा हरदोंनो दिफालि लिंक हरबाय आंनो मा होनदोंनो दायो गैयाबा लोगो जालायदो आरोना बेग हरलायलायफिनदो गिटार दामना हरना लुगैलायबाय आं नोंनि मेथाइ खननायाव सुर गैयावनो आदा सुरानो गैया सुर गैयालै आदा सुर गैया सुर गैयाफ्रामायावनो बोरै दामनोसो आन्दायलायगोन नोङो आदा जिरिमिया जेराव दं सेरजा दं सेराव दंफैयो सेरजायाव दंफैयो सालथे माबार फै आं खोरखियाव दंफैयो मानि हांमा सना मानि दुखु मानि हांमा सना मानि दुखु बैसागु बायब्लानो आं नोंनाव खारसननोसै बैसागु बायब्लानो आं नोंनाव खारसननोसै लागाव सिंजेने बेरे सेरे जरा जुरु ज्रा ज्राव मद' मा जाखो मद' ब्लग बाय बाय मा जाखो थांसै आरो खोनासंजोब्बायसो मानसिफ्रानो मारै जाखोथाय बेग हरफिनासै ओंखायनो गाबबाय दे माबा मद' बिदिबा थांसैबा गाज्रि जामोन दे आंखौ दे हरफिनगोन बियो आब'नि पार्टियाव हरफिनो माबाखौ जाय माबा कमेन्ट खालामना दोनदोंबा हरफिनो दे सेरजा इक' कटेजआवसो दंफैयोलै सालथे नोंल' जा गोथाव नोंल' जा बुरिजिलायनाय जा सेरजा कटेजआव आंखौ मालाबा जाहोनो हागोन ना हाया र' नोङो माब्लाबा जाहोनो हायाबा नोंल' थांनानै जाहै अबाहाय दे माबा मद'आ फुटबल गेलेहैनोसैबा गेलेहैदो दे समाबो जाबायना 5थायानो जालायनोसै नै फुटबल गेलेनाय सम जाबाय फुटबल गेलेबा स्रां जायो देहाफ्राबो दे गेलेहैदो दे जाहोनो हायालै पिस्थलजोंनो गावख्रुबहैगोन जाहोआबा नोंखौ AK-47 लाना नोंखौ गावख्रुबहैजोबगोन खोनाबाय दा गोमबोर आदा गावहा एसेबां मोजां मेथाइ खनना हरबाय थादोंबा खोनाजोब्बाय ने सावलाद्रायलै आं नोगोर ओंखायनो जानला मोनला मेथाइ खनो गैयाबो गोजाबो गैया सालथे दै नोंल' लों गोजाबो गुफुरबो फामि बिबार बायदि गिबलां बारफुनाय समायना नोंनि महरा जावलिया जायो फाग्ला जायो जावलिया जायो दिमाव नुबोला हय नोंखौ नुबोला जें थानो हाया बाखिसो जागासिनो दं सालथे दै जा अबाहाय थगायलायबावो बाखि होनानै थानो हाया ओ क्या हाल है मेरे सोता भाई मैं ठीक हूँ आप लोगों को बहुत याद कर रहा हूँ रे भैया इसलिए मैं LB आया हूँ याद कर रहा हूँ बात करने के लिए बहुत याद कर रहा हूँ इसीलिए LB आया हूँ भैया ओ भैया जिरमिया है ना वो मेरे से स्टार्टिंग से अभी है कमेंट कर रहे हैं मालाबा फै दै जोंनियाव आदा जिरमिया
नोंसिनाबा बबेथिंजाय मालाबा थांगोन दे मालाबा थांगोन आमाया शर्मा ब्लॉग्स हेलो बाय लाइक डाउन थैंक यू सो मच लाइक करने के लिए बोलिए हाल चाल कैसा है सब बढ़िया है ना सुरा लिया है तुमने सुरा लिया लागायबाय इख' बियो जालांगोन मादि बे संसारा लागायबाय मोजां ना फंबाय औ आदा मोजाङैनो आदा मोजाङैनो दं ओमफ्राय मा ओंख्रिमोन आदा बेकंगुर आमाया शर्मा हाल चाल ठीक हूँ बहुत गीत गाता है रे जोंसार एलबी में लॉटरी लग गई क्या ऐसा बात नहीं है रे अमैया शर्मा मैं अकेला ही खुश हूँ एलबी में हो जो भी हो मैं अकेला में खुश हूँ अकेला ही गाना गा रही हूँ गाता रही हूँ मैं लॉटरी लगने की कोई बात नहीं है मेरी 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 जैसा इंसान को कौन लॉटरी लगाएगा रे कौन लॉटरी देगा लॉटरी नहीं देगा लेकिन लॉटरी के नंबर नहीं देगा मेरा मेरा कॉपी मेरा कॉपी और मेरा शक्ल कितना बड़ा है इसलिए मेरे साथ कोई भी नहीं आता लॉटरी लगने की बात तो सुनो सामने भी नहीं आता बात भी नहीं करता दे एसे सार एस्राय होदो फंबाय र आमाया सरनाया माबा होनो नै खुंगुर कैसा है रे तुम ब्रो मा मेथाइखौ खनो र' एसे मोजां मोनोलै जाजोबालै खनोबो एसे लाजिलायलाङो होनबाबो होयो तुम दिल की धड़कन हो धड़कन में तुम दिल की धड़कन में रहते हो जाबायलै ससे गैला आमाया जी मैं थोड़ा बिजी हूँ अभी ओ बिजी नामा आदा खुंगुर ब्रो करो ना काम ने आमाया शर्मा करो ना काम बेलासि समनि सानजारां सानाव बेसेंगो नों होयो नोंखो आमाया जी आप ठीक हो ना आमाया जी दे कमेन्ट खालाम दे गावसा कमेन्टखौनो खालामा आदा खुंगुर खालामदोंलाय नै आमाया खालामदोंलाय आदा जोंनि मिया अबाव थांखो ना खामानि दं नामा आं लोगोफोरजोंसो गोजौआव दैखांहरनो मोजां मोनो गावनिखौ दोननानै ब्र' थै आं लोगोफोरखौसो गोजौआव दैखांहरनो मोजां मोनो गावनिखौ दोननानै ब्र' बयबो बिदिनो सानो आंबो बिदिनो सानो आदा नोंनि साननायजों आंनि साननायजों एखेयानो कमेन्ट करो गाइस कमेन्ट करो आदा ने Jugu kugaruju.
Nwgswrjwng. Komen deh, komen खालामदोलाय दे. मेथाइसो खनसैलां. दे कमेन्ट खालाम. दंलै नोंखौ गारना थांनो बायोलै. मानो? दे थांनो बायोबा बायोसै आरोना. आंखौ हायना मुलिसो होजाखो ना माखो नोंलाय आंजोंलाय आदा जेरेमिया? आंजों हायना मुलि होजाखो ना माखो नोङो? गोमो गोमो बेसर बारियाव आयौ मा नागिरदों आयौ मा नागिरदों जानजि सेरेरे आयौ गन्थं जंजिर गोमो गोथां दखना गाननायजों बेसे समायना आयौ बेसे समायना बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोमो बेसर बारियाव आयौ मा नागिरदों आयौ मा नागिरदों आदा जेरेमिया नै होबायसो खोमा जानोबो हानाय ने जानोबो हानाय आदा जेरेमिया नों आंनि हायना मुलियाव नांमारबायबो जानो हानाय आं ओंखारथ'नोसै दां ने लोगो मोनगोन दे आदा जेरेमिया दे जेबो नङा दे जेबो नङा आदा दे ओंखारदो आदा खुंगुर थांगोन ना माखो जायखिजाया थाङोबा खोन्थालांबानो जाबाय जेबो नङा आमाया शर्मा हेलौ जी गाज्रि दा मोनसै है आदा मानो गाज्रि मोननो थै मा होनो आदा जेरेमिया नोङो गाज्रि मोननायनि खोथायानो जेबो गैयालै आदा गाज्रि मोनालै आदा गाज्रि मोना मुस्कुराना बेवजह तुम हो कमेन्ट दे कमेन्ट लागा लोगोफोर लागा ऊपर वाली जेब में डालिए इसलिए चेक करो इसकी जेब भी होगी खड़ा जेब चेक कर आपकी अरे मैडम झूठ बोल रही है मैंने भी चैन नहीं चुराई और मैं क्यों चुराऊंगा आपकी चैन एक तो चोरी करता है ऊपर से सीना चोरी करता है शक्ल से हैरान लग रहा है चोरी नहीं किया तो जेब चेक कराना मैडम आपको कुछ गलत फहमी हुई है मैंने कोई चैन नहीं चुराई मेरी बात का विश्वास कीजिए तुम बोल मैंने अपनी आंखों से देखा तेरी ऊपर वाली जेब में चेन है मैडम चेक करो इसको दोस्तों क्या होगा नंगनी महरा बेलासी सोमनी सान्ज होम फूड बैग यूके हेलो गुड मॉर्निंग उल्टा ही कर दिया सेम टू यू ब्रो लाइक डोंट थैंक यू सो मच बोलिए खबर सबर बढ़िया है ना होम फूड बैग यूके हेलो गुड मॉर्निंग
क्या हुआ? कुछ नहीं, जस्ट गाना शुरू किया था। सब ठीक है। ठीक है, मैं भी ठीक हूँ। घर में सब ठीक है ना? गुड। ओ, गाना शुरू किया था अभी। आपकी मिसेस कमेंट आया, कमेंट पढ़ने के लिए रुका। बोलो खाना क्या खाना था आज? गाना शुरू किया था अभी। आपकी मिसेस कमेंट आया, कमेंट पढ़ने के लिए बोलो खाना क्या खाना था आज? Tang tung dang dung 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 dang dang da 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 dang da da dang. Comment karo comment. Mana nani thakku de ratsura mane nani thakku. Hello. Oi hello. Comment karo hello. हेलो। मीन्यूअल होमपोट दोस्ती। ओ दोस्ती, क्यों हंस रही हो रे? क्या बात है? हंसने की क्या बात है? हेलो हेलो। मेरी आई आई है। तुम आई है? कमेंट करो। अभी गाना गाने वाला हूँ। आंबो मोसागोन आगै नोंजों लोगोसे। आंबो मोसागोन रजे नोंजों लोगोसे। नों दामगोन सेरजा सिफुं आं मोसागोन बारदै सिख्ला। सब गाइए रे, सब गाइए रे। मेरी आई है। क्यों गया रे? क्यों गया रे? सब गाइए रे, सब गाइए रे। मेरी आई है। क्यों गया रे? क्यों गया रे? सब गाइए रे, सब गाइए रे। क्यों गया रे? क्यों गया रे? भाई भाई जाने वाला है क्या? ये देखो, तुम्हारी वीडियो देखने वाला हूँ मैं। आप भी देखो ना। चाइनीज बैग अल्ता नोबल। क्या क्या बना रही हो रे? कोई नहीं रहा। बहुत अच्छी बनी है आप। वाटर ट्री। वाह, मेरे लिए वाईफाई से दे दीजिए ना। वाईफाई से दे दीजिए मेरी को भी खाने के लिए अच्छा है तुम्हारे हाथ की बनाना। ओके, वाईफाई से नहीं आई तो कहाँ से देना है? और पोस्ट ऑफिस आके स्पीड बॉक्स से दे देना है। ठीक है? ओके, अभी जाने वाला है ना होमफोर्ट? होमफोर्ट अभी जाने वाला है ना? वो जाने वाला है तो थोड़ा काम है तो जाइए, कोई दिक्कत नहीं है। नर्सरी हेलो चलते, हेलो नर्सरी बोला है। और नर्सरी है ना साला, CID है, CCTV है। CCTV बन के रखा है। खुद 1 मिनट। बोथोरा सोलायबाय आयौ
नायहरनै हेलौ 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 गोमबोर सिं हेलौ सालथाय हेलौ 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 तेरा कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम प्लिज जइन रिटार्न सेम टाइम हा किसके साथ जइन रिटार्न सेम टाइम आलायारन आलायारन फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन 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 खोनायालै सालथे आं गारियावसो दं दे थांफिनसै नामा थांफिनसै अखा नायसि बारा बारलांबाय सानजायाव खोराङाव सोराङा गोसारबोगौ फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन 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 जाबाय कल जाला बांद्राय नाइस थेंक इउ सो माच हम फुड थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच आलायारन आलाय आरन ट्रेक सं फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन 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 हो गया रे ज़्यादा हो गया कॉपीराइट आ जाएगा रे नहीं आएगा ट्रैक कॉपीराइट नहीं आएगा ट्रैक से मैं गा रहा हूँ ट्रैक से ऑनलाइन ट्रैक कैसा लगा हाँ मेरा मजाक मेरा सुर तो सुर नहीं होता है कभी ए में जाता है कभी बी में जाता है कभी सी में जाता है कभी एफ में जाता है उधर उधर जाता रहता है एक जगह में नहीं रहता है ना इसको बोलते हैं बाफिलो क्या बोलते हैं बाफिलो स्केल डक स्केल मंकी स्केल बोलता है इसको
मेरे जैसा कोई भी गाना नहीं गाता। बापेलो स्केल और मंकी स्केल, डक स्केल। गाना गाती हो, बापेलो है, जो भी है बापेलो, मंकी, जो भी है वो भाग जाता है। ठीक है, बाय बाय नाउ, बाय बाय, सी यू सून, बाय बाय। फागुन फागुन ठीक है, बाय बाय। क्यों फिर हंस रही है? हंसना है कभी रोना है ना, हंसना है कभी रोना है। कोई है और कोई है, कोई है, कोई है और कोई है, कोई है। इफ्लाया बाव बावलियासना बावलिया मेथाइ खनला बेगा मेथाइ खनला बेगा नोंनि अनगा माबोरै थांनो मोजां यो हानि सिंगर आयौ हायमा सोर दङ कमेन्ट खालामदो आदाय गरमसो मोनखोदांलाय। ABCD लिरगोना नोंनि जारु खावलायाव, से नै थाम ब्रै फरायगोन आं नोंनि रिंनायाव। अनजालि नों आंनि जिउ, अनजालि नों आंनि जिउ। फैयो दा गोसोआव दावहा दुफांनि दानसोरां हराव, फैयो ना गोसोआव नोंहा दुफांनि दानसोरां हराव। साया माया नुफा माफा
हेलौ कमेन्ट खालामदो बयबो कमेन्ट खालामदो हेलौ कमेन्ट खालामदो मा जाबावनो बे फाग्ला गोसोजों गुमैनो फन हाया सोरनोबा थुफ्लांनानै रं नाम्बारखौसो गोसो थोलायफ्लांबाय कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम हनै समजाहा सोरांबोगौ हनै समजाहा सोरांबोगौ अखानाय सिबारा बारलांबाय कमेंट कीजिए कमेंट कमेंट कोई भी नहीं कमेंट करता है रे कमेंट कीजिए ना हेलो कमेंट कीजिए ना कमेंट कीजिए कमेंट कीजिए ना कमेंट कमेंट कीजिए ना कमेंट कीजिए ना कमेंट कमेंट कीजिए ना कमेंट कीजिए ना हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा ये घंटा लगे रहो कोई भी कमेंट नहीं करता रे मैं रोने का कमेंट शो नहीं हुआ ये क्या कमेंट कीजिए ना हेलौ दे लोगोफोर कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम
कमेन्ट खालाम रायजोफोर हेलौ आंनि अनजाथाव मानिजाथाव सिबिजाथाव आंगो लोगो नोंथांमोन कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम आंनि जिउ अनजालु अनजालि नोंथांमोन आयौ आयौहाय मा दै जुबु जुबु गांजेमा बारि खनानि लासि ओइ बिबारि दयानि नालाजि मेरे दिल को पुकारे आजा सोर लाखि नायनि र' मा खालामदों आं बिसोरसो खोन्थाहरदो दे सिरिमिरा मा होनदों दे होनदों आरोना दे होनदों साराबिसे फैदों जोंहा जों साराबिसे हायागोन माखौ फरागोन नोंसा मा जाखो दे कमेन्टआव खोन्थाहरदो आरो सार I love you मोजां होनदों आरोना जों साराबिया कमेन्टखौ आङो इदिहरबाय थाबाथाय इखौ खालामनानै खिन्थु मोनिना मानो इदिहरबाय थानोसै जेनेबा साराबिसे आं मोजां ना नांगौबा बे जाला माला होननायखौ आं मोजां मोनाखै सियाबो खबरा मोजां होनदोंना मोजां होनदों आरोना मोजाङानो मोजाङानो मा मोजांखौ आबो खोन्थाहरदो दे खोन्थाहरदो साराबिसे मा होनदों मा ओंख्रिमोन आबो होनदों जोंहाना आबो सोरबो लोगो जानो लोगोफोर आबो ओरैनो फैनाबो सिरियल दं आरोना हाबनानै लोगो जादो नायनि बेसां बुरजा नङा फरायनो नोंलाय बेसां बुरजा रोंगौ बिसोर होनदों जोंहाहाय रोंबाय मा खालामदों ना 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 ओमफ्राय फरायनो नायदों नामा मनिराम होनदों जानो मनिरामा माबायदि कमेन्ट हरबाय दं आरोना लोगोफोर नायलाय जों साराबिसे माबायदि कमेन्ट होदों मनिराम बुंबाय जानला मोनला बुंबाय थानाङा होनदों नंगौथ' आरो मनिराम जों नुजोबोना माबायदि कमेन्ट हरो होमबानालाय दख'नाखौ होनदों नायो नामा होनदों दख'नाखौलाय मानो नायनो जाखो दानो नोंनि महरानो आंलाय जोंसा मा होनदों साबसिना आं लाइभसो होदोंबा होनदों लाइभसो होदों होनबा इसोरनि खौरां मा होनदों निउसजों लोगोफोर दे लोगो जालायदों सिनेमाया राभाहादे मा होनदों आंहा जों सार फंबाय फैबाय दे होनदों सार फंबाय फैबाय सिनेमाया आदा ओमफ्राय जा बर'ब्लगजोंबो लोगो जा लोगोफोर जों सार निउ फ्रेन्ड जादों होनदों जोंहा जों सार निउ जादों ओमफ्राय साबसिना मा होनदों आं लाइभ होगासिनो आदा मानसि गैया आंहा
हेलो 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 karena bisra sengsara dia sengsara dia live ku deng ba wai zapun ku amanda zapun ku amanda sini biara ka ada ada sini biara ada nak ku deng deng sini sabuka wai mau ni dam ku amanda bisa sabung naini na ku बोरै जाखो mulai mulai dulu mau nak nama sabda itu mana mau main suka ku nak nama mau tidak Hello, hello Purnima. Hello आगै मा खबर? मोजां मोजां आब' मोजां. रावबो गैयालै कमेन्ट खालामा. सिरिसो जाना दङ आं. बरिंनो हारसिं. मा खबर आब' पुर्निमा बेरु? ओइ पुर्निमा बेरु आब' मा खबर? मोजां दा? Hello, hello Purnima. Purnima बेरु आब' मोजां मोजांनो आंना मोजां ने? मा ओंख्रिमोन आब'? ओइ आब' मा ओंख्रिमोन? ओइ आब' पुर्निमा रावबो गैयालै आंनियाव. दालि आरो आलु बाजि बेदर गैया नामा? ना दिनै बेदर जाया आब' पुर्निमा बेरु नोंसिनाव? पुर्निमा बेरु दालि आरो आलु बाजि. गोथाव गोथाव जाबाय ने आब' बेरु? पुर्निमा सोर सोर कमेन्ट फरायबाय दं आगै? अबाहाय? दानि मिरामिससो आगै. सोर कमेन्ट फरायबाय दं आगै? माने आंनि लाइभआव रावबो फैयैखाय आं माबानि आब' दिपालिनि माबा मा होनो डिबिनि लाइभ नायदों आं दसेनो. बिनि फरायनायखौ खोनादों खोमा नोङो ना?
रावबो गैयिखायनो ओमफ्रायहाय रावबो कमेन्ट खालामाना ओंखायनो बरिं मोनदों आं। बेखौ नायदों आं। Ada mama apa nih? Baru menonton sebulan ada apa nih? Karena mama di komen-komen kayak begini. Like, cinta tadi komen orang tadi. Untuk pada dosen, pada dosen kau luas luas nasi lagi. Abo औलै साब्रै साबा दंमोनलै माबा कमेन्टखौनो खालामा नैबे डिम कार्टुन र'दै आब' पुर्निमा आं नोंनो मोनसे आइडिजों साबसक्राइब खालामना हरनो दै र' दे साबसक्राइब खालामनानै हरदों आं मोनसे आइडिजों र' मोजांनो आंना आंबो डिउटियावसो दं र' दे आं मोनसे आइडिजों नोंनो साबसक्राइब खालामना हरनो दे र'दै आं मोनसे आइडिजों साबसक्राइब खालामना हरनो बेबो आंनि माबा चेनेलखा आरोना बेयावहाय नैबेनिफ्राय बांसिन साबसक्राइब दङ होनबाबो आं बेयावहाय माबा फैया मा होनो भिडिअ हगारनाया गोबाव जाबाय दा हरनि आं नोंनो बे माबानो बेजोंनो सम सम नायनो हागोन आरोना ओरै डिएम कार्टुन नोंनो माबा हरबाय आं मा होनो मा गो टु चेनेल गोदान भिडिअ हगाराखै नामा आब' पुर्निमा 2 days 4 minute गोबां जेन सफैदों आङो गोबां होननानै जों फाइनालि दा मोनफैबाय जायगायाव जों दाहाय बेरायनो थांसै बेरायनो थांसै आरो सान्दुंबो जि गोसा सान्दुंआनो सिहरथार जोङो जोंनि सुपारभाइजार स्टाफफोरजों फैनानै जोङो मोनसे फिसा पार्टि लाखिदो आरोना लोगोफोर जोंनि दे इन्जय कमेन्ट खालाम खालामनो दे आरोना साब्रै दिनै गोजोन दङ जेनेबा लोगोफ्राबो नै बैहायनो फैबाय गारि लाबोदो आरो जोङो बाहाय गारि फैबाय लाबोदों आरोना फैनानै सानै फैगासिनो लोगोफ्रा नोंबो नायनो नोङो सानै र' फैगासिनो ओमफ्राय ओरैजाय जोंहा लोगोफोरबो दङ ओमफ्राय आरो मोनसे गारि फैगासिनो आरोना जोङो टटेल फैनायानो जोङो 20 जनसो फैखादों आरोना लोगोफोर जोङो नै दा मोनफैबाय फाइनालि जों फैयै सफैमारबाय नैबे फैनानै जायगायाव सफैमारबाय जोङो एसे इन्जय खालामनो दिनै सानदे नालाय सानदेनि जोङो बयबो रंजानो फैबाय आरोना लोगोफोर बैसागो लास्टनि नै जोङो दा बैसागोनिखौनो दासो हगारदों फैयै आब'आ फैबाय लोगोफोरा नायलांदो आंनि ने भिडिअखौ माबोरै मोनो डिएम मोजाङैनो कार्टुनाव थांनानै बबेयाव सेयार थांखो खालामना बे आंनिसो बिनिखायनो चेनेल भिडिअ आं माबायाव फैदों चेनेलनिखौ नै खोनाबाय नोंसोरो साबसक्राइब खालामना होना लोगोफोर नोंनि भिडिअ नायगासिनो आङो डिएम जोङो कार्टुना आंनिसो नालाय नोंनि भिडिअ बेरायहैबाय नायगासिनो आं बलबो गेलेगोन डिएम बॉल भी कार्टुनजों खेलेगा खोनाबाय हमसे बॉल भी खेलेगा और नहाएगा भी वो लोग कपड़ा लेके आया हम लोग कपड़ा नहीं लाया हम लोग कपड़ा नहीं लाया हम लोग ऐसा ही आया हम लोग जो ड्रेस डाला है आं नोंनि भिडिअ नायबाय थादों दै र' आं फुल खालामनानै होगोन आंनिखौबो सापर्ट खालामना होदो अननानै डिएम कार्टुन ओइ आब' पुर्निमा बेरु डिएम कार्टुना आंनि चेनेलसो रावनिबो नङा खोनादों डिएम कार्टुना आंनि चेनेलसो डिएम कार्टुनजोंनो आं दा नोंनि भिडिअ नायदों आं साबसक्राइब खालामहरगोन दे आरो नोंबो आंनो हरनो हागोन दे डिएम कार्टुनाव साबसक्राइब डिएम कार्टुना आंनिसो रावनिबो नङा डिएम कार्टुना नो बेरुआ जोंना रावबो फैला नामा आंनि एलबियाव आरे ओइ
सोर मानसिफोरा अबेयाव आया मा जाखो सोर मानसिफोरा बबेयाव थांखो आरो मानसिफोरा बबेयाव थांखो मिथिया मालायबा बबेयाव थांखो मानसिया बबेयाव थांखो थेवबो खै घन्टा जागोनथाय र' 2 घन्टा जायखिजाया 2 घन्टा होनोसै 2 hours होनसै मा ओंख्रि जानाय आगै ओंख्रिया माबासोमोनलै मा होनो अमा बिबु बायना लायदों आं बिथै एसे लाबोफादों अमा बिबु बिथै बेजोंनो जाबाय जोंना दिनै मिरामिस फालियाना मिरामिस जाया बांद्राय नोंनि सावगारिया जायख्लं सिमां हर गेजेरनि गावदां अखाफोर महरै नों आंनि मिनिहरो नों आंनि मिनिहरो हो गया पूरा हो गया अभी सब्सक्राइब करने वाला है so beautiful place औ गोथावथार माथो औलै आब' नायदो दे कमेन्ट चेक खालामदो हरबायमोन आङो DM कार्टुनजों हरबायमोन आङो मालाबा समाव हगारफिनगोन र' DM कार्टुनजोंबो DM कार्टुन भिडिअ'आवबो हगारफिनगोन मालाबा उनाव आंखें हैं दूर चले आं हरबाय आब' नायदो दे होनबा ना आगै आं डिउटियाव थांनोसै आगै उनाव लोगो मोनफिनगोन अके दे थांदो दे आधा घन्टा थाबावनोसै आं हेल' अके एम स्टेटास दा बड' हेल' आदा जोंसार फैफिनबाय थेंक इउ सो माच दै आंनि बेयाव फैफिननायनि थाखाय गैलालै फंबाय खारलांजोब्बाय मानसिफ्रा खारलांजोब्बाय मानसिफोरा खारलांजोब्बाय दलिना बर' खारलांजोब्बाय ओमफ्राय EM स्टेटास फंबाय नोंहा बबेनिमोन माबा नों बबे जायगानि हो बबे जायगानिमोन नोङो खोन्थादो एसे दलिना बर' आंखें हैं दूर चले दे कमेन्ट खालामदो लोगोफोर
Dede logoफोर कमेन्ट खालाम कमेन्ट थांफिनबाय नामा एम बाबु गुवाहाटी चिरांनि आदा ओमफ्राय नोंलाय आदा गुवाहाटी चिरांनि गुवाहाटीनिसो नोङो आंनि बे माबादा मा होनो ओरै दालाय मोनसे चिरांनि आंबो होमबाबो गुवाहाटी चिरांना नोंना आंना चिरांल' ओरैजाय बिटिआरनि सिङाव थानाय मोनसे चिरां जिल्लानि आरोखि ना आङो चिरां जिल्ला हाय मद' हाय बल जोहैयासै नामा मद' बल जोहैयासै नामा नोंलाय आंथ' आदा चिरांनि नैबे चिरांना बिटिआरनि चिरां मा क'क्राझार खाथिनि आंथ' माबायावहाय गुवाहाटीयाव चिरां दङ ना मायो मिथिबावानो ना गुवाहाटी माबायावहाय गुवाहाटी सिटियावहाय जोहैना फैफिनबाय नामा माबा मद' आदा आंथ' चिरांनि चिरां बबेथिं आं बांद्राय हमनो हायासै गुवाहाटीयावबो चिरां दङ ने आइया फैबायलां मानो गिनांगौमोन फैबायलां खारासै होनबा नोङो आदा आरति माइनाव दासो आंहा दे जेबो नङा दे आदा थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनो थाखाय गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय लाइक होबाय थेंक इउ स' माच दे आदा आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बिटिआरनिनो आदा आंबो आंहा गुवाहाटी बिटिआर होननायखाय आन्दायदों नोंहा गुवाहाटी बिटिआर होनदोंना गुवाहाटी होनबाय नालाय आंहा सानदों गुवाहाटी बै सिटिनिखौसो सानदों गुवाहाटी सिटियावसो ओमफ्रायहाय बिटिआर ना आदा आं बिटिआर खारदों खनबाल' खारनो हायो आइयो मोजाङै होदो लोगो जानो होदो दे माबानै एम स्टेटास माबानै नैबे आरति माइनाव बेजोंबो लोगो जा ओमफ्रायहाय बियो हरफिनो आरोखि ना खुनु सिन्था खालामनांगौ गैया बियो डाइरेक्ट हरफिनो लोगो जालायदो दे बेजोंबो नै आमथिखाखौ नुबाय नामा आदा नोङो आइयै आमथिखायाव थांबाय थायोथ' आं चिरांनि रुनिकाटा साइडनि रुनिकाटा खुंग्रिंनि आमथिखायाव थांबाय थायोना आङो दाख्लैसो थांदोंमोन बे आमथिखानि ओरै एसे सोनाबजों मा होनो फाथाबारि होननाया बे जायगायाव थांदोंमोन आङो थाङोथ' आङो मिथियो माबायाव आमथिखायाव थाङोथ' मेरला थांबाय थायो आङो आरति मा खि जाखो ब्र' ओंख्रिया अमा बिबु ओमफ्रायहाय बिदै लगायनाय हवाट आं चिरां जिल्लानि रुनिकाटा पिएसनि सिङाव थानाय माबानि मा होनो खुंग्रिंनि आमथिखा बबे साइडजोंनि थांबाय थायोथ' आङो लागाव गोथावथार आरति आदाया आरति आदाया लाइभ हगाराखै नामा नो नै माबा आरति लाइभ हगाराखै नामा नो आं आमथिखानिनो होनबाथ' सिनायलायगोन आरतिजों आं गोदान लोगो जाबाय आरति आदा माबा नोंखौ गोदान लोगो जाबायनो बेक खालामफिनबानो जाबाय आरोना बेक खालामलायफिनदो
गैया मद' नेट प्रब्लेम माबा EM स्टेटास आं दाख्लैसो बावाखै माबायावहाय बे आमथिखानि सोनाबजों ओरैजाय माबा दै बारबोनानै मोनसे माबा दंना हाख्ला बाजार होननाय बे साइड बेयाव हाख्ला बाजारनि एसे साहाजों थांदोंमोन आरोना सासे लोगोजों सासे उन्दैजों आंजों ओमफ्रायहाय आमथिखायावबो थांबाय थायो आमथिखानि ओरै साहाजों बै मिलन बाजारा बिथिंबो थांखांबायथ' आं आमथिखा बाजारनि बबेथिंजाय सानजा सोनाब सा खोला नेरानि गाज्रि जायोलै नेटानो गाज्रि जायोलै आरथिया दा आं बेना दुब्लि बारियावसो खालामनांगौलै भिडिअ नायना 3 मिनिटसो नायथार 3 मिनिटसो नायनो थिनदों नै आर'थि आदाना एखेबारे दुब्लि बारियावसो थांनांगौ बिराद खस्थ' बेना एबाराव एगजाम जोब्बा थांनो सानदों आंबो नोंसिनिथिं आमथिखाथिंजाय बेरायनो थांबायथ' आं अनेकनो थांबाय एबाराव एगजाम दलांनि खोलाजों जोंना आदा बे दलां गोजौ ओरै सोनाब मोनसे बाजारनि सोनाबजों मोनसे दलां गोजौ दङ ना ओरै सोनाब मोनसे बाजारनि सोनाबजों मोनसे दलां गोजौ दङ ना सेसखा सिनायलायनोसै उनावहाय थांबा मिथिलायगोन दे ना नुलायगोन माबा EM स्टेटास थाङोथ' आं बेनो आंहा सानदों दहायो गुवाहाटि चिरां होननायखाय गुवाहाटि चिरांनिसो गाबोन नायगोरगोन मद' आंबो लाइभ एगारगोन नाथाय इंराजिनि कमेन्ट दाहर इंराजिनि कमेन्ट दाहर नामा इंराजिफोर फैयोलै इंराजिफोर गाबोनहाय हगारगोन नोङो गाबोन आंहा दिनै नोंसोरखौ जा गोसोखांदोंलै लोगोफोरखौ गोसोखांदों आं ओंखायनो लोगोफोरजों रायज्लायनो लुबैनानै फैदोंमोन आं मोजां दे बावदों आदा सरि जेबो नङा दे बेखौनो सरि बिलायनांगौ नामा ब्लु होलाय अके दे ब्लु खालामलायना दे ब्लु लादे मदनो ब्लु नांफिनगौ नामा दे ब्लु होफिननि आं होबाय दे माबा मद' ब्लु होबाय आं दे मद' मा खि जाखो मद' ओमफ्रायो माबा मा होनो EM स्टेटास नोंस्रा न'खराव साबेसे दङ सिडि फेमिलि हाय हेल' हाय सिडि हाय सिडि हाय अमा सिलि ना अमा सोलै अमा बेदर ने आंनाबो अमा बेदर हाय सिडि मा खबर मोजां द'
हल' सिरि गोदान लोगो जागोन ना आंजों सापर्ट खालामदो आब' सिरि नैबे एम स्टेटासखौबो लोगो खालामदो दे आब' सिरियाबो हरफिनो दे नोंबो हरफिनलाय दे ओमफ्राय एसे माबा एम स्टेटास माबा एसे 3 मिनिटसो नायथार दे भिडिअखौ नङाबाहाय बेक जाफिनो माबाया आनसाबस्क्राइब जाफिनो आनजाफिननो नागिरो माबा खालाम आरोना मा होनो 3 मिनिटसो नायथार आरोखि भिडिअखौ होनबा आनजाया आरो आं कमेन्ट हरदोंना हराखै एम कमेन्ट हरदोंना हराखै एम स्टेटास फंबाय माबानो मा होनो आरुथिनो कमेन्ट हरदोंना हराखैमोननो जुदि नोङो बेखौ साबसक्राइब एबा जयेन खालामोबा कमेन्ट गारबो थार दे कमेन्ट मोनसे लिरनानै गारबो ओमफ्राय कमेन्टआव निउ साबसक्राइबार निउ सापर्टार ओमफ्रायो बेग साबसक्राइब मी बेखौ बिदि दाहोन दे जायखिजाया बर'जोंनो लिर आरोखिना भिडिअनि सोमोन्दै लिर आं भिडिअआ मोजां बिदिफोर नाइस भिडिअफोर होनो आरोखि ओमफ्राय बर'नि लिरदो बर'जोंबो लिरनो हायो आंखौबो बिदिनो लोगो खालामबाय आं लोगो खालामबाय नोंखौ आंखौबो लोगो खालामफिनदो बिदि होननो हायो आरो मानो होनोबा बिदि बर'नि लिरोबा माबा वाइटि माबाफ्रा मा होनो इउटुब माबा मा होनो नायग्राफ्रा चेक खालामनायाव जाहाथे मिथियै बायदि आरो एम एम खिथुनि दिननोलै हरदों आदा एमजों माबा दंखायो नामा मद'आ लोगो दंखायो नामा गोदान लोगो होनना लिरना हरदों आदा बिदि बर'नि लिरना हरोबा मोजाङानो ओमफ्राय गोदान लोगो ओमफ्रायहाय आं नोंखौ खालामबाय आंखौबो खालामफिनदो होननानै बुंहरोबा मोजां जायो आरो गोदान लोगो होनोबा ओमफ्राय बेहाय निउ साबसक्राइबार बायदिसिना होननानै होनो नाङा आरोना एम आंनि भिडिअ कमेन्ट खालामना दोन नायना रिटार्न हरफिनगोन आं एम नै माबा फंबाय माबा कमेन्ट खालामना दोननांगौनो आदानि आसलि गामिया मा आदा आंनि आसलि गामिया खुंग्रिं होनो चिरां डिस्ट्रिक्टनि PS रुनिकाटा खुंग्रिं ओमफ्राय गामिथारा जाहैबाय सामफागुरि होननानै बुङो सामफागुरि ओरै माबा दा मा होनो सानथिफुराव फैफेरबाय सानथिफुरनि ओरै सोनाब सिदा लावखानि सेराव एम बिनिसो सानथिफुरथिंजायनिसो आरोखि ना होनबाबो सानथिफुरजों जोंनिजों बिराद गोजान जायो ओमफ्राय नों मिथिनायनि थाखाय सानथिफुरनि सोनाब सिदा होनबाय आं सिरि मा खि जाखो आइया मद' थांफिनसैलाय दे थांफिनसैबालाय जेबो नङा राधे सोर लाइभ फैदों थेंक इउ स' माच रिप्लाइ हरदोंना बिदिन्थि कमेन्ट मुस्रि लायनोसै सुनिबाराव जाहैयो जों बाजारखौ फैबाय थायो नामा नोंलाय माबा एम सानसुराव फैबाय थायो नामा मालाबा समाव लोगो मोननो हागौ सिडि आरुथि आलु सबाय बिमासो आयु रे मोजाङानो मोसौ लायनोसै ने दे लायदो दे गोथावथार जादो दिनै सम आदा
दे मद' दे बाय दे मोसौ लायबानो जाबाय सम आदा सम बाय मद' बाय आं गोबाव जाथारबाय सानथिफुरनि माबा जायैया मा होनो बाजार जायैया आं बेंथलावसो थायो दायो आं बेंथलाव थायो आरोखि ना बिदिनो 20-25 दिनसोनि उनावहाय न'आव थांफिनसिगोन 20-25 दिनसोनि उनावहाय न'आव थांफिनसिगोन आरोना दायो आं रुमसो थाफैयो बेंथलाव फैयोबा मालाबा खबर हरनानै फै लोगो हमगोन जायखिजाया 20-25 दिननि सिगां आरोखि ना बेंथलाव फैयोबा जानो हागौ बेंथलावबो फैखायो खोमा आङो बेसे क्लासाव फरायो आङो दा आरिमुगोरा ब्रैथि थाखोआव दा फरायगासिनो आरोना आरिमुगोरानि ब्रैथि थाखोनि दा एगजाम जासिगोन आरोना 12 थारिखनिफ्राय जासिगोन एगजामा बेखायनो एसे बेस्थ'आव दंमोन थेवब्लाबो लोगोफोरजों रायज्लायनो होननानै फैदों आरोना लाभ इउ मद' लाभ इउ बाय आंना आइया बेंथलाव ना जिएफ दंमोनलै बबे साइडजोंलै मद' बेंथलाव बबे साइडजों बेंथलाव दंथ' बेंथलावसो थायो आं बुजिदों आरिमुगोराया माखौ होनो आरिमुगोरा बर'निसो होनदों आं बेखौ बुजियोबा एसे लाजिदबनाय मोनो आं खोन्थानो बैसोरखौ डाइरेक्ट ओंखायनो खेंसालियायसो खोन्थायो आं बिना खाथिनि बाजार खाथिनि नामा दै बिमा खाथिनि दैलाम खाथिनि जागोन दां ना बिबा बबे साइडजों बोरै जाखो देद' आरति आदा माला जाहैयो पार्टिया आदालै आरति आदा माला जाहैयो बिरना खाथिनि दंमोन माने दाबो दंखायो दा जियोबा मद' बुजियाखैलै बुजिनाया आदा लास्ट ओरैनो होनहरबाय आं बुजियाखैलै आदा लास्ट ओरैनोसो फैदोब्रा जानोसै बिरना खाथिनिलै माबालै मा होनो बेखौ गामिया बिरना आं बांद्राय मिथिजोबालै थाफैनाया बांद्राय गोबाव जायाखै आं थाफैदोंबाबो गामिफोरखौनो मिथिजोबा आङो दाबो बेंटलनिखौ माबालै फंबाय मा होनो बिदिखौ एमए लास्ट सेमिस्टार एमए आरोना बेखौ माबाया बर' रावजों आरिमुगोरा होनो आरोना डिग्रि मास्टार डिग्रिखौ मा होनो आरिमु जालिया होनो ओमफ्रायहाय एमएखौ मा होनो आरिमुगोरा होनो आरोखि ना आरिमु जालिया होनोबा बिदि बिए फरायनाय मानसिखौ होनगोन ओमफ्रायहाय आरिमुगोरा होनोबा एमए फरायनायखौ होनगोन आरोखि दायो आरिमुगोरानि ब्रैथि थाखो माने लास्ट सेमिस्टार आरोना बुजिबाय ने दे मद' बाय खिथानो लाजियोलै आं ओंखायनो हवाट हामा बिदि रायज्लायनो वाइटिया मोजां मेलेमनि रायज्लायनो हवाट हामा बिदि रायज्लायनो वाइटियाव मोजां मेनलायनि रायज्लायनो मा होनबावनो आं मालाय आदा बुजिबाय नोंहालाय बेसेबांथो फरायखो नायसै बे जोबनायनि उनावहाय फरायनाय जाबावो जुदि न'खरावहाय फरायनो होबावोबा बिएड लाबावनोसै आरो जुदि बिएड लानो फैसा गैलाबा माथो खालामनाय हालेवनानैनो जानोसै
ओइ आदा रुथि थांगासिनो एगजाम जोबखाबाय बोरमा जानांगासिनो पार्टि बोरमाखौ गावल' जागौलायदों आंखौ लेंहरलायाखै आदा रुतिया खमसे खमथ' लिंहरबानो जायो थांगौमोन आं देब्रा आदा रुथि माबायाहाय पार्टिना मा होनो वाइफाइजों हर वाइफाइजों नङाबा स्पिड पस्टजों हरलाबायदोब्रा जानोसै आं ओइ फैबाव नामा खम जारला ने 2 घन्टा जानोसै माथो औ फै दे कमेन्ट खालाम 2 घन्टा जाथारनोसै नै बावला दिनै राव लोगो फैदेरासैलै आंनियाव नेट नांलालै आदा आंना एमबि गैला नङाबा आं नायबावगौमोन आदा बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन दे जेबो नङा दे उनाव लोगो मोनफिनगोन दे लोंग्रायाल' हैद बोरैहाय आं लांफानांगौ दा नोंसो बायजोबनांगौ दा गासिखौबो मागोना पार्टि जाहोदों होनबा नोंसो बायनानै होजोबनांगौ दा दुगैयाखैलै आदा रुथि आंहाबो दसे थानानै माथो आंना खमायफिनगासिनोसो आइयो खमायनायखौलाय माथो होनबावनो आदा माथो होनबावनो खमायफिननायखौलाय माथो होनबावनो नैलै दसे मोखां नुजानोसां दाखालिनिखौ होनदों माथो ए बे लांजायाना गस्ला लांथियासो नै थोद जायालै फुरलाला दाख्लैनिखौ होनदों र' दाख्लैना आलादा जागोनब्रा बे आलादा जागोन नोंनिसो गोनांखौ हाबनांगोन ना नोंनासो थोद गस्ला गाननोसैलै बोरैबा नुथारो असाइसनि लोंजोब्बाय नामा हारसिं लोङाखैलै दङ लोङाखै मा लोंलाबायनो दा लोङाखै आदा लोङाखै एमबि खतम आदा आंना नङाब्ला नायबावगौमोन आदा दे जेबो नङा दे फंबाय टेनसन गैया नै महर खेवदोंमोन आं नायोबा नै मोजां सिनायोबा दसेनो आवमा सोबजानायखा गरमथारलै माथो गरमखौलाय माथो होनबावनोब्रा आदा रुथि गरमखौलाय माथो होनबावनाय मैं बहुत सुंदर हो गया रे मैं हैंडसम हो गया कब से सुंदर होने लगा रे मेरे को बहुत सुंदर दिखता हूँ वो अरे कब से सुंदर होने लगा रे मेरे को थान्दा जागौमोनलै मोनलोंबा थान्दा जागौमोन ने थान्दा जागौमोन थान्दा जागौमोन माथो फुरलालासो नुदों दसेल' होनसैलै आरो आंबो थांनोसै दुगैयाखै दुगैनांगौ बिनि उनाव लेखा नायनांगौलै
नै माथो 50 फैखाबाय मा नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना जायगा नागिरदों दे आदा कमेन्ट लागावना हो गोखा गोखै खादोंना खिन्था जायगा नागिरदों कमेंट करिए कमेंट मा एफा दावराव आया मा एफा दावराव जाखो दावराव नङाथ' गावहा दावराव खोनादों खोमा आं हारसिंनो मेथाइ खनदोंलै नोंनि बे जायो लागाव आं दलद आं दलद जाग्रा सानसै लगाव मागुर गुलिया बिखाफां दांनायनो मोजां अह ह ह आंनि रजे होद आदा थांसैलां जाबायलै रावबो गैयालै रावबो गैला थांसै मोसादो मोजां खोनादों दे होनबा आदा आंबो थांसैलै जाला रावबो फैलाबा माथो इन्ट्रेस्ट मोनालै आदाना नै नेट नाङाखैमोन आंना नेट नाङाखैमोन ने माबा सिडि आब' आं थांसैसो दे नोंहा गुबुन खामानिफोर दङबा मावनानै लादो आंबो दुगैनोसै दुगैयाखै आब' 2 आवार्स जाबाय आंना नै 2 आवार्स जाबाय दे जाथ'लायबाय दिनै दे आब' दे उनावहाय लोगो मोनलायगोन दे अके बाय र' आं माबा ब्लो लाखिगोन नै दे बाय बाय दे माबामोन आदा आब'मोन बाय बाय सि इउ सुन
See you soon, see you soon, see you soon.